लोगोफोर बे भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं जानो हागौ नोंथांमोना जोबजासिम नाय आरो जोबजासिम नायखांनानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट हर गिबियावनो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय आरो लोगोसे जय हिन्द आसा खालामो गासैबो उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना गावबा गावनि थांखिखौ होसोनानै खामानि मावगासिनो दं होननानै आं दिनै ओरैबायदि मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ नोंथांमोना मा सानो मिथिला आङो नामबो लाथ'ला बे भिडिअखौ नोंथांमोननो बुजायनानै र' आं एसे फरायग्रोना लानि दे 1 मिनिट र'दै लोगोफोर जायगाया बेसेबा समायनाथार बेखौनो नायथ' आं एसे फरायग्रोना लानि बेनिफ्राय खोन्थागासिनो दङ अके देन लोगोफोर बाथ्राया ओरैहाय दा जोंहा बर' हारिनि गेजेराव गोबां मानसि मुंख्लं जानानै थांबाय नंगौना नङा बेनि सायाव आरोना मोनसे माबा आरो मुंख्लं जानानै थांबा आं दाखालिबावै क'क्राझाराव थांनायावबो मोनसे बाथ्रा बुंदोंमोन मुंख्लं जानायनि नामाव सोरबा गिदिर गोलावफोरा खाम्फा लुना होनो सानदोंना सानाखै ना नंगौना नङा ओमफ्राय दिनै आं मोनसे बुस्थु मोनदों आं बे बुस्थुखौनो नोंथांमोननि सायाव बुजायना होनायदों आरोना आं रावनिबो नाम लाया आरो बबे डिस्ट्रिक्टआव जादों जोंनि बिटिआरआवनो बे खामानिया जाजोबदों नामा आं बेखौबो नाम लाथ'वा नांगौ जायोबा उनाव नाम लागोन बाथ्राया मा जादों मुंख्लं जाना थांनायनि नामाव फौजिफोरनियाव आरोना 2000 खांदों जाहैबाय माने मुंख्लं जाना थांनाय बर' हारिनि गोदो मुंख्लं जाना थांनायनि नामाव खाम्फा लुना होगोन जाहैबाय सोर लुना होगोन बे खाम्फाखौ दा आं नोंसोरनो खोन्थाथ'ला बे खाम्फाखौ लुना होनो थाखाय माने थैखांना थांनाय न'खराव खाम्फा लुना होनो थाखाय थारमाने 2000 फैसा खांदों जाहैबाय सार्भिस मावनायफोरनियाव सोर आरो बिसोरलाय मा जालायखो जेब्ला थैनानै थांबाय बै समाव जेबो साननो रोङाखैमोन आरोना माने दिनैसो आरो बे खाम्फाखौ लुनो थाखाय नोंसोर सार्भिस मावनायनियाव मानो 2000 खांनो बेयावथ' आंनि आदायाबो दङ आंनि आदायाबो बेफोरबायदि जानानै थैना थांबाय दिनैसो माने 2000 थाखा खांनानै खाम्फा लुगोन जाहैबाय आरोना सार्भिस मावनायनियाव मानि थाखाय नोंसोरो अब्ला नोंसोरो बे खाम्फाखौ लुना होनो थाखाय जोंनि गिदिर गोलाव बिथां प्रमद बर' सारा मोनथिगोन ना मोनथिया नोंसोरदि खाम्फा लुना होनो थाखाय माने सार्भिस मावनायफोरनियाव 2000 फैसा खांनो नागिरदों बे बाथ्राखौ जोंनि बर' हारिनि बिथां प्रमद बर' सारा मोनथिगोन ना मोनथिया आरो नोंथांमोना बिथांनियाव पारमिसन लादोंना लायाखै जों बेफोरबायदि मुंख्लं जाना थांनायनि नामाव जोङो माने 2000 सार्भिस मावनायफोरनियाव फैसा खांनानै जोङो मुंख्लं खाम्फा लुनो नागिरदों नोंथांमोना पारमिसन लागोन ना लायाखै आंनो बेखौ नांगौ मानो होनबा मुंख्लं जाना थांनायसो नालाय बेयाव जोंनि बर' हारिनि बिथां जोंहा साराबोथ' हेल्प खालामनो हागौ नङा ना नोंथांमोननो सारा बेफोरबायदि नोंसोर फैसा खांनानै मुंख्लं खाम्फा बानाय होनना बिदि बुंदों बिदिथ' मालाबा बुंनाय नङा बे खोथायाथ' सहस नङा मालाबाबो बेफोरबायदि बाथ्रा बुंनाय नङा बिब्दि नोंसोरो कालेक्सन खालामनानै खाम्फा बानाय होननानै अब्ला नोंसोर पारमिसन लानानै बे सिटिखौ होदों ना पारमिसन लायालासिनो बे सिटिखौ होदों जोंनो नांगौ आंनो नांगौ आं रावनिबो नाम लाथ'ला ना बे खामानिखौ टटेल बिटिआरआवनो मायबा मोनसे मिटिं गिदिरफोरजों रायजोबलायनानै बिटिआर ओनसोलावनो गासैबो थैना थांनायनि नामाव सार्भिस आल्लाफोरनियाव फैसा खांनानै जों खामफालनानै 2000 मानो बेफोरबायदि मानि थाखाय नोंसोर गावनि बेसेन गोसा समखौ ओरैनो हगार हरनानै 2000 फैसा खांनानै खाम्फा बानायगोन आसरित आरोना नोंसोरनि बेसेन गोसा समखौ ओरैनो हगारगोन ना जोंनाव बेफोरबायदि सोंनाय फैयो जोंनाव कुइसन फैयो जों थगायजानो हाला बेसेबां थगायजाबावनो दिनैसिम थगायजा जों बिदि नै आरोबाव मुंख्लंनि नामाव 2000 फैसा नांगौमोन मानो बेफोरबायदि कुइसन खालामगोन जों ओरैनो थाला जों कुइसन खालामगोन 100% जों कुइसन खालामगोन अब्ला सासे मानसिनाव 2000 खांनानै नोंसोर मुंख्लं खाम्फा बानायनो हागोन नोंसोरो बेसेबां गिदिर खाम्फा बानायनो हागोन नोंसोरो दिनै थैनाया थांनायानो बेसेबांबा दिन जालांबाय दिनैसो मानो सानखो बे खामानिखौ जोंनि बर' हारिनि गिदिर गोलावफोराबोथ' मावनो हागौ हाया होमबा नोंथांमोना जोंनियाव फैसा कालेक्सन खालामनायनि आगोलावनो बै बर' हारिनि गिदिरफोरनियाव थांग्रो बैसोर बर' हारिनि गिदिरफोरजों रायलायनानै मोनसे निउस बानायना हो डिक्लार हो रायजोफोरनि सायाव डिक्लार हो बेनिफ्राय जोंनियाव फैसा खां जों मन्जुर जों नोंथांमोनखौ जेबो होना मानो होनबा बेफोरबायदि थैना थांनाया आंनि न'आवनो दङ जों जेबो होना
नोंथांमोना फैसा खांनायखौ जों जेबो होना नाथाय बे फैसा खांनायनि आगोलाव नोंथांमोना बर' हारिनि लिडारफोरजों रायलायग्रो गिदिरफोरजों रायलायग्रो बेफोरबायदि मुंख्लं जानायनि नामाव जोङो खाम्फा बानायना होनायदो नोंथांमोना मा हेल्प होनो हायो जोंनो गिदिर गोलावफोरनियाव पारमिसन लाग्रो गिदिर गोलावफोरनिफ्राय जोंनो मोनसे निउस नांगौ बेनि उनाव नोंथांमोना फैसाखौ कालेक्शन खालाम जों जेबो बुङा जों हरगोन जों 2000खौ हरगोन आरो नोंथांमोनखौ आं बेखौनो बुङो नोंथांमोना गावनि बेसेन गोसा समखौ लस खालामनानै फैसा खांलायनानै खाम्फा लुनो नागिरदों आं बेयाव जेबो बुंनो गोनां गैया नंगौना नङा ना सोरनिबा माने गावबा गावनि लाबनि थाखायसो इदि जों खाम्फा फैसा खांनानै एसां फैसा मोनबाय एसां खाम्फा लुना जों एसां मोनजागोन बिब्दि नामा जोंनियाव नै बेफोरबायदि कुइसन जायो जों सिरि थाला होनखादों आं रावनिबो नाम लाया आं रावखौबो गाज्रि बुङा आरो नोंसोरनि खामानिखौ आं सापर्ट खालामगोन आं मोजां मोनगोन 100% आं नोंसोरनि खामानियाव सापर्ट दङ हरगोन आंबो 2000 हरगोन जेबो नङा नाथाय होननाय मोनसे बाथ्रा दङ बे मुंख्लं जानायनि टाइमाव गोदोर गोलावफोराबो मिथिनांगोन गोदोर गोलावफोरा बेयाव जेबो होनो हाया नामा बिसोर माबानो हाया नामा गोदोनि नंगौना नङा गोदोनि गिदिर गोलावफोराबो बेयाव जेबो माबा खालामनो हाया नामा होनो हाया नामा नै जोंनाव बिदि कुइसन जागोन जायफोरा खांदों जायफोरा बेफोरबायदिनि थाखाय फैसा खांदों सानै हयै फैसा खां आरो 100% जों कुइसन खालामगोन सानै हयै फैसा खांनानै नोंथांमोना रायजोफोरनि सिगाङाव बुं जों हरगोन जेबो नङा नोंसोरो खाम्फालु मुंख्लं जाना थांनायनि नामाव खाम्फालु बे बबेयाव जादों बेखौ जेबो खोन्थाथ'ना हाला रायजोफोर आरो आंनि लोगो फंबाय बिनानावमोन ना बिटिआरआवनो बेफोरबायदि खालामनो नागिरदों आं बेखौ मिथिया नाथाय नोंथांमोना आं एडभान्स बे भिडिअखौ बानायनानै होनाय जाबाय अब्ला आं जायफोरा फैसा खांदों बेफोरबायदि लेटार लिरदों आं बिसोरनि सायाव बेखिनिखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय नोंथांमोना गाज्रि मोनना अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द